गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ आङो नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय। दिनैनि गोदान भिडिअ आङो नोंथांमोननो सोमदोन जोहोलावनि सोमोन्दै आङो बुंगोन। नोंथांमोना मिथिखागौ सोमदोन जोहोलावा सोरमोन आरो बियो जोंनि हारिनि आरो जोंनि हादरनि थाखाय मा मावलांदोंमोन जों बयबो मिथिनो मोनगौ। अब्लाबो आङो नोंथांमोननो माखासे बिनि मावलांनायनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोना जुदि मिन्थिनो गोसोब्ला एबा इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। फैदो होमबा जोङो बे भिडिअखौ जागायलांदिनि। लोगोफोर, नोंथांमोना साननो हागौ सोमदोन जोहोलावा मानि थाखाय आरो मानो दावहा नांदोंमोन एबा सोरजों दावहा नांदोंमोन। नोंथांमोननि गोसोआव सोंलु जानो हागौ। बेखौ जोङो क्लियारै एबा जोङो मोन्थिनानै जोङो लाग्रोनि। सोमदोन जोहोलावा सोरजों दावहा नांदोंमोन होननानै बुङोब्ला बियो इंराजफोरजोंहाय बियो दावहा नांदोंमोन। आरो मानो दावहा नांदों होननानै बुङोब्ला जेब्ला इंराजफोरा जोंनि भारत हादरावहाय रायजो खुंफैदोंमोन एबा जोंनि भारत हादरखौ गावसोरनि आथिं सिङाव दोननानै खुंदोंमोन, बे समाव जोंनि आसामावबो एबा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे गनायजाथावै एबा हामजाथावै बेबायदि हाबाफोर बिथांमोना जों बर'फोरनि सायाव इनाय अनागारि खामानि मावदोंमोन। जायखौ सहायनो हायैनि थाखाय सोमदोन जोहोलावा इंराजफोरनिफ्राय जोंनि हारिखौ एबा जोंनि हादोरखौ रैखाथि खालामनो थाखाय बियो दावहा नांदोंमोन। जोङो बयबो मिन्थिखागौ जों बर'फोरहा गावनि आंगो रायजो दङमोन। जाय रायजोआव जोङो सुखु गोजोनै एबा गावनो खुंनानै थायोमोन। काछारनि सायाव जों बर'हा गावनि आंगो रायजो दंमोन। नाथाय बे रायजोआ बारा गोबाव थायाखिसै। बर'नि जोबथा राजा होननानै जोङो राजा इरागदावखौ जों बयबो मिन्थिगौ एबा गबिन्द चन्द्र बर्मन बेनि गुबुन मोनसे मुं। जेब्ला बै समाव इंराजफोरा जोंनि भारत हादराव आरो बिसोर गासै हादरावनो गोसारनानै जोंनि आसाम आरो जोंनि गासैबो बर'फोरनि थावनिफ्राव बिथांमोना गोसारनानै दङमोन। बिथांमोना बै समाव मोनसे आयेन बानायदोंमोन दि जाय आयेननि मुङा डक्ट्रिन अफ लेप्स, जायखौ लर्ड डेलहाउसीआ 1848 मायथाइयाव बेखौहाय गिबि खेबनि थाखाय लाबोजेनदोंमोन। बे आयेननि गुबै थांखियानो जाबाय जाय राजाहा फिसा हौवा गैया बे राजा थैखांनायनि उनाव बे रायजोआ सिदायै इंराजफोरनि खुंथायनि सिङाव थांगोन। बेबायदिनो इंराजफोरा प्लान खालामनानै बिथांमोना बे आयेनखौहाय लाबोदों जेन' गावसोरो गावसोरनि खुंथायखौ बारायनो हायो आरो गावसोर गासै जायगायाव गावसोरनि जि गादबनाय बेखौ खालामनो हायो। बेनिखायनो बै समाव जोंनि बर'नि जोबथा राजा इरागदावहाबो फिसा हौवा गैयामोन। जायनि थाखाय राजा इरागदाव थैखांनायनि उनावहाय बे जोंनि जि फेरलेबसे काछार रायजो दंमोन बे रायजोआबो थेर बेथेर जालांनानै जोंनि काछार रायजोआ इंराजफोरनि आथिं सिङाव थाङो। आथिं सिङाव थांनाय लोगो लोगो इंराजफोरा दिनै जोंनि सायाव धोरोमारि, समाजारि आरो हारिमुवारि गासैयावबो बिथांमोना गादबनो जोंखौहाय नाजायो एबा गादबदोंमोन। खास्रि बिस्रि इनाय अनागार बिथांमोना जों बर' हारिनि सायाव बै समाव मावो। जायखौ सहायनो हायैनि थाखाय एबा नायनानै थानो हायैनि थाखाय सोमदोन जोहोलावा आवगायबोयो इंराजफोरजों दावहा नांनो आरो गावनि हारिखौ उदां खालामनो थाखाय। सोमदोन जोहोलावहा उन्दैयावनो बिफा गोमाजानायमोन। बिमानि मुङा बेहा थेलेबमोन। बिमाया उन्दैनिफ्रायनो बेखौ गोबां खस्थ'जों खांबोदों। मानोना बिफा गैयाब्ला गोबां खस्थ'जों गथ'खौ खांनो गोनां जायो। सोमदोननि गामिया काछारनि फुलुगुरि गामियावमोन। बियो उन्दैयाव बेयावनो थादों देरदों। सोमदोना मोनसे हावरिया नखरनि गथ'मोन। थेवब्लाबो बियो इंराजफोरजों दावहा नांनो गावनि हारिखौ सिबिनो थाखाय बियो जेनाखैमोन। इंराजफोरा बै समावनो दंमोन पिस्तल, राइफल, कामान, बारुद, नाथाय सोमदोनहा जेबो गैयामोन। बे सोमदोनहा बै समाव सिखाजोंनो बियो दावहा नांदों। सिखा, जिलिद बेफोरखौ बाहायनानैनो बै समाव सोमदोना इंराजफोरजों जुजिदोंमोन, गिनो रोङाखैमोन। सोमदोना गिनो रोङै जानानै दावहा नांसेयावबो दिनै इंराजफोरजों देरहासार जानो हायाखिसै। मानोना बै समाव सोमदोननि आखायाव पिस्तल, सिलाइ, बारुद गैयामोन। बेहा दंमोन खालि थुंग्रि, दाहाल, जं। बेजोंनो बियो इंराजफोरखौ
सिगिनो हादोंमोन, गादबना दोननो हादोंमोन। नाथाय दुखुनि खोथाया बेसोदि बै समाव बर' जानानैबो बर' सुबुङानो सोमदोनखौहाय इंराजफोरनि आखाइयाव गथायनायाव मदद खालामदोंमोन। लकब मुंनि सासे हारिनि फारसे अननो रोङै एबा हारिनि सुथुर जानानै जेब्ला सोमदोना गावनि न'आव जिरायनो थाखाय एबा रेस्ट लाहैयो, बे समावनो बे लकबआ इंराजफोरनो सोमदोनखौ खम होयो। दिनै जोङो जारिमिनाव नायोब्ला जों मोनथिनो मोनो दिनै बर'आनो बर'खौ दिनै सुथुरनि आखाइयाव गथायनानै दिनै जोबस्रांनायनि लामायाव आगान सुरबो होदों। थिग बेबायदिनो दिनै जोंबो गावजों गाव सुथुर जालायनानै थाबाय थायोब्ला सानसे गुबुन हारिया जोंखौ मनग्लाबगोन आरो जोङो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नङा। बेनिखायनो जों गावजों गाव अनलायनाया जोंनि थाखाय जोबोद गोनां। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।